চিনি কপাল কাহাম তামনি কাকায় বুবা গ্রামে তুই ফাংবা এবং जों যারা চিনি দফানি বড়নি কগনো ওয়ানসুগৈ সামুটানে রংবাय जों दिनै खोथालायै हानजामलायै एदिसि क्षमता फाइमानि यागुलो जे सामु काहाम कांगि दङ अबनिनो किसिसा अंश दिनै जों सुरेन्द्र रियां गामियाव बा पाराव जों दिनै बियाल' दंनाय दिनै ताखौ बुखुक जंनो जों कमलिनानै थाङै दङ दिनै बरंगना डेपुटी सीएम अ केन्द्रनि नरनो बुट दुइबनो गोप्लाय खालामनानै बनरनो कोनो दिनो प्रबि थांया बपराय समय नानो साव आम्बासानि ककनो अरनि गरै रनि बिग्रानि ककनो साव ब जेखाने दंबो आम्बासानि बिया गरै रनि ककनो वानसुगिनो दिनै सबसे गोबां सारा त्रिपुराव अदलाय डिस्ट्रिक्टनो बजतनि कमल गोबां बिखा अबनिनो किसिसा अपारानि बरनो दिनै रिनान बागै मुसु कमल नायथम आंनि अर दिनै बागै थाङै दङ अमर बिलाइखानो अमर सिबिया चिनी तिथि एडिसिव जों गोबां मा बिल पास खायजा जादा सीपीएम 25 बोसोर 22 टा बिल पास खायो जों 2 बोसोरनो जों 22 टा बिल पास खायजा आबन बिसिंग दंगो पुलिस बिल बिनि रुल्स नबो पास खालायजा ताय अब सिमिया कास्टमारी ल अमरगो पास खायमुति आइके जों टेबो बिल ताबो खुबजाखा हयता गंदिनो पास होनाय मतिखेनो काहाम मारी सामुटांगै चिनि दफानि थिनांनो तेबो ग्रा तेबो काहाम खालायनानि बागै चिनि बोबाग्रानि तैफांबाय ताबो एडिसि गभर्नमेन्ट सामुटांगै दंगो आबुनि बागैनो ताकुरो बुकुरो बसकांगो चिनि चबा कत अ चबा कतरो जों जे साखायफानो चिनि थिनां काहामनि बागै जों सामुमा तांनाय बोबाग्रानि तैफांबाय जों सामुमा तांनाय जर नंनि 47 आम्बासा केन्द्रव जों गोप्लायुंगै जाते एडिसि नर चिनि बरमगोनां डेपुटी सीएम अनिमेश देबबर्मानो जेबाबे नर गोप्लाय खायै नर मुं खालायखा नर लाइबुमा सैखा अमते हायखायनो 2023 नि बुसकांनि जे सममारिव बो नर गोप्लाय खालायै चिनि हा चिनि दफानि এবং চিনি হা চিনি শাসন হিমানি অস্কুলগান নর বাস্তবায়न খালাयनाय मन नर मुख खांख्लायनाय मुसुक सावैनो आहाय नाहाय जतननो खाकाहा ते हांदमा याफारै आनि कमसिन अंसितुन जतननो खुलुमबायका बुबागारा आयुब्लखुन तिप्रासा आयुब्लक सितुन हामबाय।